दिनै 30 डिसेम्बर 2020 खालार बे खालाराव नोंथांमोननि खौरां बिजोंनि गासै नायगिरि बिथांमोनखौ गोदान बोसोर 2021 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा आसाम एसेम्ब्लियाव बर' रावखौ आसामनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै गनायथि होनायजों लोगोसे बिटिसि एबा दानि बिटिआरनि बायजोआव थानाय गं 21 जिल्लानि बर'फोरनो गोबां समसिम बिथांमोन जोंनि लुबैनाय बे लुबैनाय हास्थायनाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिनि बिलखौ आसाम एसेम्ब्लियाव पास खालामनायनि थाखाय जोङो दिनै आसामनि माननीय गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल लोगोसेयै रांखान्थि आरो सावस्रि बिफान लोगोसे सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जों धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै साबायखर बावबाय। लोगोसे जोंनि BKWSC बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिलखौ पास खालामनायसिमाव जोंखौ मदद आरो हेफाजाब होबाय थानाय बर'निनो बारग' MP रायजो सभानि बिश्वजित दैमारि सारनिसिमबो जोङो गोसो सिंनिफ्राय साबायखर बावबाय। लोगोसेयै जोंनि दा नैबे बिलखौ जोङो बयबो बरायदों। जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्ला जानानै जों बेखौ बरायनाय फोरमायदों। लोगोसे बे बिलखौ लाबोनायाव मावफुंबाय थानाय जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मिहिनेश्वर बसुमतारीजों लोगोसे गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारी आरोबाव गासै खौसेथि बर' सुबुं आफादनि टीम बे टीमनिसिम जोंनि जिल्ला आफादनि जानानै साबायखर आरो बरायनाय जासिबाय। लोगोसे जोंखौ मदद होबाय थानाय बै सोमावसारनायाव मदद होलांनाय गाहायै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय आइजो अनसाय आफाद सारेन्डार इन देबि XBLT वेलफेयार ससाइटि लोगोसेयै फोरोंगिरि हानजा बे बिथांमोन गासैजों लोगोसे जोंखौ दिथा होबाय थानाय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां बिबानगिरि मावथि लोगोसे जोंनि बोसोनगिरि बयनिसिमबो जिल्ला आफादा दिनै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ गायसननायनि गुदि थांखिया जाफुंनायनि थाखाय बयनिसिमबो जोङो जोंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसे जोंखौ मदद होबाय थानाय मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि बे धेमाजि जिल्लानि गंफ्रोमबो गामि दैदेनगिरिजों लोगोसे गासै बर' रायजो राजा बिथांमोननिसिमबो जोंनि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जों बरायनाय जासिहरबाय। लोगोसेयै जोंखौ राङारि बिथिङै मदद होबोनाय जोंनि जाय बिथांमोनखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन माहारि आफादफोरजों खौसेयै गुबुन गुबुन बिफानाव राजखान्थियारि बिथिङाव दैथायहरजानाय जोंनि मिसिं अट'नमास काउन्सिलनि EM/GM जिल्ला परिषद गामि पन्चायतनि प्रेसिडेन्ट काउन्सिलर लोगोसे गामि सोद्रोमा बिथांमोन गासैनिसिमबो जोंखौ थोजासे मदद होनायनि थाखाय जों साबायखर बावबाय। लोगोसे बरायनाय जासिबाय। आरोबाव जोंखौ राङारि खान्थियैनो मदद होबाय थानाय बे जोंनि ओनसोलनि फालांगिरि जाखांफुनाय फालांगिरि बिथांमोन जाय बिथांमोना जोंनि खावलायनाय लेखायै जोंनो रांखान्थियारि भाबै जोंखौ मदद आरो हेफाजाब हरबाय थादों। बिथां फालांगिरिजों लोगोसे जोंनि समाज सिबियारि गासैनिसिमबो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जों बयनिसिमबो साबायखर जासिबाय। आरो बयखौबो जोङो दिनै जोंनि थांखि मोनसे गेदेरथार थांखि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनाय बे दाफुंनायखौ आसाम एसेम्ब्लियाव पास खालामनायनि थाखाय बयनिसिमबो जोङो आरोबाव फिन खेबसे साबायखर आरो बरायबाय। लोगोसे गोदान बोसोर 2021 मायथाइया जाहाथे बयनिबो थाखाय गाहाम देहा लाबोनो हायो लोगोसे जौगानाय गोजोन थासारि खौसेथि थामोनथाखौ रैखा खालामनो हायो बेखौनो बयनिसिमबो मिजिं खालामनानै इसोरनियाव आरज गाबनाय थाबाय। जोङो माखासे ड्राफ्ट मर्टेलिटि होदों जों बेखौ दा डिसक्ल'ज खालामनाय नङा जिहेतु बिलासो पास जादों दासिमबो जोंनि ड्राफ्ट मर्टेलिटिसफोरा फुल फ्लेजेड दासिमबो पास जायाखै दा बेनिखाय जों माखासे जोंनि
जायफोरखौ लायोब्ला जोङो जोंनि काउन्सिलखौ मोजाङै सालायनो हागोन सामलायलांनो हागोन बिनि मडेलिटिसफोरा जोंनाव आखायाव दङ अब्लाबो जिहेतु दिनै पासल' जादों बिला दिनैसिम दाबो मावफुंनाय जायाखै मावफुंनाय जायोब्ला जों बेखौ बयनिबोसिमबो जों फारि फारियै फोरमायगोन आरो जोङो बेवहाय जायफोर दा मडेलिटिस बानायदों बेखौ जों माखासे एक्सपार्टफोरखौ लानानै बानायदों माखासे इन्टेलेक्सुयेलफोरा बेखौ मोजाङैनो मिथिगौ दा बेखायनो फैबाय थानाय समाव जेब्ला जोङो उननि हाबाफारि जागोन माने बेखौ मावफुंनायनि हाबाफारि अब्ला जों आरोबाव गुवारै सावरायबावनानै बेखौ मावफुंनाय जागोन जिहेतु नोंथाङा धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहायनिया जिहेतु नैबे बिकेडब्लिउसिनि गाहाय जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ दाजेननायनिफ्राय जों मोनसे डिमान्ड खालामबाय थादों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनांगौ आरो बे दाफुंनाय बेलायाव बेखौ सामलायनायनि जा गाहाय मावख' बे मावख'खौ जोंनि धेमाजि जिल्ला हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफादखौ जिहेतु जोंनि सानजारि नोगोराव दाफुंजेननाय जादोंमोन बेनिखायनो जों लुबैदों जिल्ला आफाद जानानै जों हास्थायदों बे गाहाय मावख'आबो जोंनि सानजारि नोगोरावनो जाहाथे गायसनजायो बेखौनो जों दिनैसिमबो मिरु आफादखौ नारसिनबाय थादों जिहेतु जोंनि दानि बिटिसि एबा बिटिआरआव जिहेतु गावजों गाव गोबां खौसे गैयाव गावजों गाव एना एनि सोमजिलायबाय थानायखौ जों नुबोबाय थादों जिहेतु जोंनि नैबे बिकेडब्लिउसिआवबो गुबुन गुबुन आफादफोरखौ बे समाव मा खावलायनो सानो दे बै बिथांमोन बायदि जाहाथे एना एनि जायालासिनो जोंनि नैबे बिकेडब्लिउसिखौ मोनसे मोजां आबुं दाफुंनायाव मदद खालामनाय जोंनि मोन्थोरा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मोन्थोरावनो दङ खौसेथिनि मोन्थोर नाम मुङानो जोंना खौसेथि जों रावखौबो गारनानै नङा जोंनि हास्थायनाया बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जिहेतु जों जोंनि आखाइजों दाफुंनांगोन बेखौ जोंनि आखाइजोंनो जों सामलायनांगोन बेनिखायनो जों खौसेयै बयबो बेवहाय आफादफोरनि गेजेराव बेले बेजे सानलायालासिनो जों खौसेयै मावफुंनायनि थांखिया जोंनाव दङ जों रावखौबो गारनायनि खोथा गैया जोंनिया जिहेतु जोङो बर' हारिनि मुं लानानै बर' हारिखौ दावगानाय जौगानायनि थाखायसो जों बेखौ दाफुंनायनि थांखि लादों बेनिखायनो सोरबा सासे बर'खौ गारनाय माने बर' हारिनि मावनाय जानाय नङा बेनिखायनो जों लुबैदों खौसेयै बयबो बर'नि जेसेबां माहारियारि आफाद दङ माहारियारि आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि मावथिफोरा जोंनि गंसे टेबोलाव जिरायनानै सावरायलायनानै जों बेखौ सामलायलांनांगौ जोंनि बर' माहारिया बर' रायजो राजाफोरा जों बयखौबो मोनफ्रोमबो आफादखौ फोथायो बेनिखायनो दिनै जायखिजाया आफादा बर' रायजोफोरखौ बुङोब्ला बैबायदिनो रायजोफ्रा हाबाफोरखौ मावफुंदों दा जोङो जोंनि ओनसोलफोराव जिहेतु खोब बर' सुबुं गैया बे बर' सुबुं लेथेर फेथेर जानानै थानाय गावस्रानानै थानाय बर' सुबुंफोरखौ लानानै जिहेतु काउन्सिलखौ जों दानो नागिरदों बेनिखायनो बेवहाय जोङो खौसेयै जमायै जोङो आखाइजों आखाइ हमलायलायनानै बेखौ मावफुंनांगोन आरो आङो खावलायगोन दिनै मोनफ्रोमबो आफादनि बिबानगिरिफ्रा जाहाथे बिकेडब्लिउसिखौ सामलायनायाव मोजाङै सुबुरुन आरो मोजां एडभाइस होनानै जोंनि थांखि जाथिनि थाखाय बा हारिनि थाखाय मावफुंनाय थांखि बे थांखिखौ जाफुंनायाव जाहाथे मदद खालामो आं बेखौनो खावलायनो सानदों जिहेतु नोंथाङा धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहायनिया जोंनि धेमाजि जिल्लायाव मोनबेसे समस्ति थायोब्ला गाहाम जायो आरो गासै बिकेडब्लिउसिआव मोनबेसे समस्ति दानांगौ होननानै बेयो जटिल जिहेतु बिलासो पास जादों बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानाय जागोन बे बिला पास जादों जोङो बर' कसारि वेलफेयार जोंनि जा ड्राफ्ट मडेलिटिस आं दहाय डिसक्ल'ज खालामनो गोसो गैया होननानै फोरमायदोंमोन बेवहाय जोङो जोंनि जिल्लाफोराव जेसेबां मोनोब्ला मोजां जायो बिनि अपसनखौ जों दोनदों अपसनखौ जोङो दिनैसिमबो दोनबाय थादों दा नैबे समाव एक्जेक्टलि जेब्ला बिलखौ मावफुङोब्ला बेसेबां समस्ति जागोन बिनि सायावसो जोंनि माबाया निर्भर जागोन सोनारगोन जाहोना जाहैबाय काउन्सिल थायोब्ला बेवहाय मेक्सिमाम आरो मिनिमाम मोनसे पपुलेसननि गेजेरावसो समस्ति बा जोंनि बियाबफोरखौ दायो दा बै बियाबफोर दानाया टटेल बियाबा बेसेबां जागोन
बेयो जेब्ला फाइनाल जागोन अब्लासो जोङो मोनबेसे मोनथावथाव मोनबेसे मोनोब्ला जोंनि थाखाय जायो मोजां जायो बेखौ जों बुंगोन नङाब्ला जोङो जोंनि जिल्लायावल' मोन 6, 7, 8, 10 नांगौ होननानै गुबुन जिल्लाफोराव जुदि मोनसे बियाबाव जुदि माने 50-60 रोजा सुबुं जायोब्ला अब्ला बियो नाइनसाफि जागोन दा बेनिखायनो जोंनि बिल पास जानायाव स्पेसिफिक मेनसन जानायखौ जों नेदों आरो बेवहाय जोंनि होनायखौनो जोङो आसा खालामदों जागोन आरो जोंनि होनाय बायदि जायोब्ला जोंनियाव फ्राय 10निफ्राय 15 रोजा पपुलेसननि गेजेराव मोनसे बियाब एबा समस्ति कनस्टिट्युएन्सि जानायनि लामायाव थांगासिनो दं